Itchani nima sir? Oh, Itchani. Indigenous tribal site to Subawasa. Atta. Adini je Nolparayaw sangai makase masih kerjanya buru nopor ini kalau di Indigenous tribal organization ini ting distribusi sampai dia harus pada mengkawa kalau memang bunuh sana. Dini takai jebot muzang kurang jengni Nolpara Datalpara ni boro aro jonojati raijofोरनि थाखाय मानोना आं बिनिखा आं बे नलपारा दातालपारायाव नांजाबनाय दातालपारा गुदि फरायसालियावनो 40 बोसोर साख्रि मावनानै आं रिटायार जाबाय आं सासे फोरोंगिरि बेयाव आंनि गथ'फोर दङ फरायसाफोर दङ बिमा बिफा गार्जेनफोर दङ दिनै मोजां खौराङा बेनो जे जनजातिफोरा थागिबि जनजातिफोरा खौसे जानानै इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम खालामनानै बिनि खैफोदाव गोलैनाय बर' जनजाति रायजो राजाफोरखौ मदद खालामफैदो बे जोबोद गोजोनथाव आरो बे नलपारा दातालपारा जितु माने हाजोनि हा बेखौ एबेक्सन खालामदोंमोन थांनाय जानुवारि 21 आव फेब्रुवारिनिफ्राय बयबो मिथिदों नोंथांमोननि बिखेखय इउटिउबारफोरा सारा मुलुगाव बेखौ फोसावनानै जोंनि थागिबि जनजातिफोरखौ दे गोदाव सोराव बे गोजांग्रोग्रो जानुवारि फेब्रुवारिनि बे गोजांनाय समाव न' बां सिफायना सिलिंखार खालामना गथ' गथाय आइ आबै मादै गथ' उन्दै उन्दै गोरलैफोरखौ नों खैफोदाव खोलैदोंमोन बेखौ जों बयबो जयै जुजिनानै नाजानायनि उनाव दा बिसोरो बेयाव एसेब्लाबो दख्लासे हा लानानै थाफिननो मोनदों आरो बिनि थाखाय न' लुनो बिथांमोना थिं गैया बे प्लास्टिक खोबना दङ दिनै लेट्रिन बानायनो थिं गैया ओरैनो टेम्परारि प्लास्टिक बानायना दङ बेखौ दिनै इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम बे मोनसे गेदेर आसामनि गासै ट्राइबेल हारिनि मोनसे जथाय आफादा दिनै एफा गेदेर मोनसे मदद होफैबाय बिनि थाखाय आं जोबोद साबायखर बावबाय आरो बरायबाय दुखुनांथाव बाथ्रा दा बेयो आं नैबे नलपारानिखौ बुंग्रोनि नलपारानिखौ जों 6 तारिखआव थांनाय फेब्रुवारिनि 6 तारिखआव आसामनि चिफ मिनिस्टारनो अनलाइन जों मेम'रेन्डाम हरदो इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम बर' राभा गार' तिवा मिसिं कार्बि देउरि डिमासा गासै साहित्य सभानि जानानै जों 8 ट्राइबेल साहित्य सभानि जानानै जों मेम'रेन्डाम होदो आरो बिनि सायाव मानिनां गिबि मन्थ्रिया गोख्रोङै बेबस्था लानानै रिपर्ट होनो थाखाय रेभिनिउ कमिशनारनो अर्डार होदो रेभिनिउ कमिशनारा डिसिनो हरबाय डिसिआ डिएफनो हरबाय डिएफआ अलरेडि प्रिपेयार खालामबाय नाथाय बे नलपारानि बे हाजोनि बे केसा आसाम हिउमेन राइट्स कमिशनाव मोनसे केस जाना दङ दिल्लीनि सासे जोंनि ट्राइबेल मानसिया हिउमेन राइट्सआव केस होदो बे जिहेतु हिउमेन राइट्सआव केस जाना थानायखाय डिएफअनि रिपर्टखौ पाब्लिक खालामाखै आरो आसाम गभर्नमेन्टआबो बिनि सायाव बा चिफ मिनिस्टारा कोनो पजिटिभ दाबो जेबो लायाखै खिन्थु आसा खालामदो जे बिखौ आरो बिनिफ्राय जोंनि बेनि थागिबि ट्राइबेलफोरखौ बर'फोरखौ होख्रांनाय नंलिया खारन होख्रांनाय এই কারণে जों न'सेखौ होख्रांबाबो हेंथा होगोन मानोना बिनि सोरगिदिं गुबुन हारिनि मानसि गोबां दङ थांनाय जानुवारियाव जि समाव न' सेफायदोंमोन बे समाव सासेबो गुबुन हारिखौ सेफायाखै बासिख्ल' बर'खौ सेफायदो बेखौ जों सैज्य खालामनो हायाखै हायाबो आरो सेफायनो हाया जों हा मोननाय मोनैया सरकारा होयोआ बेलेग खोथा जों जेरै दङ बेयावनो रायजो जाना थागोन नलपारा बेनि उनाव दाखालि मेयाव 13 मेयाव फिन बेयाव माने बरबारि सिलसाकुआव बे दैब जागाखौ बिलो माने जाम्फै माबा दैसा बानायनो होननानै जावग्लुं जावसि बेयावबो बर' मिसिं गुबुन असमिया थागिबिफोरखौ होख्रांजोबदो गुबुन हारिखौबो होख्रांदो बिनि बांसिन खहा जादो बर' बिनि उनाव मिसिं आरो गुबुन माने माबा टटेल जों 91 नखरा जोंहा थागिबि जनजाति आरो हारसाफोर लोगो नांना असमिया लोगो नांना 91 फेमिलि बेखौबो जोङो थांनाय 20 माने मे खालि नोंथांमोनाबो दंमोन जों बेयाव धरना होनानै ट्राइबेल संघ एबसु डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभा आरो इटसा जों गासै लोगो नांनानै बेयाव गतै दल संगठना जोङो धरना होनायनि उनाव मानिनां गिबि मन्थ्रिया रेभिनिउ कमिशनारनो अर्डार होदो रेभिनिउ कमिशनारा डिसिनो हरदो डिसिजों आं दाखालि मंगलबाराव 30 जुन खालि कामरुप मेट्र'नि डिसि बिथां पल्लभ गपाल साहा बिथांजों रायलायना बे चिफ मिनिस्टार अनारेबल चिफ मिनिस्टारा जि डिरेक्सन हरदो जे थाबैनो बेयाव माने जायफोर थागिबि सुबुङा न' बां सिफाय जादों बिथांमोननि रिपर्टखौ इमिडियेट साबमिट खालामनांगोन होननानै अनारेबल चिफ मिनिस्टारा अर्डार हरदो आरो बे अर्डारखौ थाबै मावफुंनांगोन होननानै आं डिसिजों रायलायबाय दा फैगोन हप्तायाव डिसिआ गासै अर्गानाइजेसनखौ लिंनानै बे 91 लिस्टनिफ्राय
स्क्रुटिनाइज खालामनानै बासिख्ल'नानै बबे बबे सोर बेयाव हा बा कम्पेनसेसन मोनगोन बेखौ डिसिसन लागोन होननानै डिसिया खोथा आरो दैयाथ' नोङो भारत सरकारनि मानिनां नरेन्द्र मदिनि मोनसे प्रजेक्ट दोङो घर घर जल आरो घर घर माने बिजली बे मोननैजों थाबैनो जागोन निश्चय खाथियावनो दंखायो बिनि थाखाय जों लकेल एमएलए आरो लकेल काउन्सिलरखौ बुंदों लामाखौ बानायनो थाखायबो बिनि लकेल डेभेलपमेन्ट कमिटिफोरा बुंदों जे थाबैनो लामा आरो कारेन्टआथ' नै दोंखाजोबो मालायफोरा बर'आल'सो गैया गतिके बेयाव बारा नाङा बेखौ घर घर जल आरो घर घर बिजली बे प्रधान मन्त्रिनि आरो लासैनो हाया थिग जायोबा सबके लिए घर माने मा होनो प्राइम मिनिस्टार माने आबास योजनानि गेजेरजों न'बो गंफा गंफा लुनांगोन होननानै जों दाबि खालामगोन